Promota, Bubagara, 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 Sampai. जों दिनै 28 डिसेम्बर 2020 सिपाहीजला डिस्ट्रिक्टनि टिप्रा मथा मुंगैनाय जों कायसा दिनै अर बुथुमनायनि जोंखा अ जागायाव जों गोसोखांगौ दिनै टिप्रा मथा ताम तामखौ जों सामु तांनाय बाहायके तांनाय बप्तिके खालायनाय अमनो तैनाय जों अमनि बागै जों अन दिसान नाथा गोसोखांनि 3 तारिख जानुवारि 3 तारिख 2021 जों प्रमोद नगर कम्युनिटी हल आरो कायसा सभा थांनाय जे कबा बिश्रामगंज बाजार हाथिव जों कायसा आरो कबा बाजार नि कायसा गबंनाय सभांनाय आ सभा अब खालायनाय जों आदिनो जे 2000 माने 3 तारिखआव जों गोबां दि साननानै दिनै टिप्रा मथा गोसोखांनि एरेन्जमेन्ट बा गोसोखां जों बाहायके चिनि टिप्रा मथानो फुवारनाय बे अम बाहायके जागा जागा जों पिसारनाय अमनो तैनाय गाहाम के जों सुक्रुबै कक खालायनाय कायसा कमिटि चंनाय आ कमिटिनि बिसिंतै जों आदिनो साखलाय जानाय ओंके टिप्रा मथा हामबाय এবং टिप्रा मथा आइ ब्लक महाराष्ट्र आइ ब्लक 21 डिसेम्बर 2020 दिनै अ जागायाव किरिट किशोरनि बोसाजला पदुत किशोर टिप्रा सारा टिप्रानि बरंनो थानसा खायदिनानि बागै अ चाया चुगिया नुगिया जे केबेङै दंनाय काहामरंनो केबें दंनाय रंनो हामियानो नरनानि बागै टिप्रा मथा खाका अ टिप्रा मथा सिनि सिपाहीजला डिस्ट्रिक्टआव किसिसा गुलजुकमानि बिसिङाव जों किसिसा चालनाय दंनाय माने आबो तिनि कायखनि सुबा सुबाय जों तिनि जतन गुरुकुथुखौ बाजाखा जों गोसोखांगथाय फलगै थांमानानै आं आसा खायो तामनि हिंगले जों मुंसानि तिनि जों हिमियाव जागावा जों सुदसिनि केना आरि सैतान बनि गोसोखांगखौ जों बाजानाय जे कुबुय जे हामियानो हंगाखौ जों जों केबेनि बाजानाय आबनो सिनि इमां अबनो टिप्रा हा महाराजानि आन्दारंना निंथो महाराजानि बिसिंतै अ टिप्रा हानि बररक जतन खातसामा मानथो और निन आनि रै खालायनाय जतन काहानि बिसिंतै सानसा खालायनाय जों और दिनै नायनायखे आंगे जों गोबां मा जागानो गुलजुकलोगो जों पलिटिक्स थांनाय रावबाय गोबां मा कक साजागै गोबां मा फेमलंमोन बिसिंतै गोबां मा दांगा सांगा टिप्रा हावा आवाहाय दांगा मांगांया तै जों ताइ कायसा कक सानानै नायो सिनि ताबो वानजुनि बिसिङाव बाहायनो बुद्धिक जिबिर जे আমাদের বাঙালি এক হোক মানে আবো হংকাকে রাখনো তাই একলায় সিনি টিপ্রা সারক বাহাयनो वान सारंनो नरनानि बागै हनैनाय जबा खालायखाके ताइ एकलायनाय जों वानसानि बिसिङाव काहाम दङ काहामनो सोंनानै